Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट लाना फैदों ओमफ्राय बे आपडेटफ्रानो जाहैबाय लोगोफोर जोंना फार्स्टआव दङ जेसि नार्जारिनि ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो गोबांथार मानसियानो जेसि नार्जारिनि मोनसे मिउजिक भिडिअ फैनांगौ दं होननानै ओमफ्राय फाइनालि बे मिउजिक भिडिअआ दिनै फैबाय ओमफ्राय नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुवाखैब्ला थांनानै नायनो हासिगोन आङो बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ कमेन्ट बक्सआव पिन खालामना होगोन नोंथांमोना बे कमेन्ट बक्सआव हाबनानै नायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंबो ससे नैबे मिउजिक भिडिअखौ ससे नायनानै लानो हागोन ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना बिनि फुल भिडिअखौ नायनोबा आंनि कमेन्ट बक्सआव आङो पिन खालामना होदों लिंकखौ नोंथांमोना बाव हाबनानै नायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नैबे मिउजिक भिडिअखौ ससे नायना लादो ओमफ्राय बे नायैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना जाय जेसिखौ मोजां मोनो एबा जेसिनि फेन्स एबा जेसिखौ फल' खालामो बिथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम ओमफ्राय नोंथांमोना जिखुनु नैबे भिडिअखौ नायना लादो ओमफ्राय बिनि फुल भिडिअखौ नायनोबा आंनि कमेन्ट बक्सआव आङो बे भिडिअनि लिंकखौ पिन खालामना होदों नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर बिदिबा नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसेया लानानै फै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नैबे मिउजिक भिडिअखौ नुखाबाय बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना माबादि नुनानै ससे नुनानै ओमफ्राय नोंथांमोना बिनि फुल भिडिअखौ आं बारे होनबाय थादों कमेन्ट बक्सआव लिंकखौ पिन खालामना होदों नोंथांमोना बाव थांनानै नायबानो जाबाय ओमफ्राय फैदो जों दानिया सेकेन्ड आपडेटखौ खोनासंनि सेकेन्ड आपडेटआ जाहैबाय लोगोफोर सानसुमा नार्जारिनि ओमफ्राय बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों मोनसे खोथा फोरमायदों जे गुगोल एक्सेसआ दासिमबो फैयाखै होननानै ओमफ्राय बिथाङा बुंबावदों मानि थाखाय फैयाखै ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे गावनि खुगाजों बुंनायखौ खोनासंना लाग्रोदो ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन बिदिबा नैबे सानसुमा नार्जारिनि भिडिअखौ ससे नायना लादो ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना ला माने गुगोल एडसेन्सआ लोगोफोर माने दासिमबो सफैयाखै माने मा लांखौनो एप्लाइ खालामनाय दायो मास मोननैयानो जानोसै मास मोनसेनि बारबाय लोगोफोर मास मोनसेजोंनो सफैयोमोन गुगोल एडसेन्सआ दायो आं पस्ट अफिसावबो माने 7 बार 8 बारसो जाबाय नायनाया लोगोफोर खबर लाबाय थानाया दासिम सफैयाखै दा आं बिराद दुखु आरोना माने गुगोल एडसेन्स सफैयाबा नोङो जेबो लाब गैया मानो होनोबा ओरैनो बेखार जायो आरो गुगोल एडसेन्स गैयाबाथाय जेबो जाया माने एकाउन्ट जेबो माबा गुगोल एडसेन्स फैयाबा एकाउन्ट बायदिसिनाखौनो होजाया दा बेफोरबायदि भिडिअल' हगारबाय थानाय मा जानो लोगोफोर सोर फारसे गुगोल एडसेन्सआनो फैयाबा बा बेफोरबायदि माबानो हायाबा डलाराबो बारायाबा बिराद दुखुनांथाव जायो गोबां लोगो नोंथांमोनाहाय नोंथांमोना नैबे सानसुमा नार्जारिनि भिडिअखौ नुनानै बुजिनो मोनबाय मानो फैयाखै एक्सेन्स गुगोल एक्सेन्सआ ओमफ्राय आं बिथांनिसिम मोनसे मेसेज खालामनो नागिरदों जे बिथाङा रोङाखैबो जानो हागौ बे ओमफ्राय बिथांनि जायगाजों जोंनि जायगाजों बारा गोजानबो नङा बिथांखौ आङो कमेन्टआवबो कमेन्ट खालामना बुंहरदोंमोन जे लाबो फंबाय आं नायनि होननानै ओमफ्राय बाराबो गोरों होननानै लाया आङो ओमफ्राय बिथांनियाव एक्सेन्सआ मानो फैयाखै होनना बुङोब्ला बिनि बेमारखौ आं एसे हमनो मोनदों थारमाने बेयो मोनसे सेटिंखौ बानायना लानो रोङाखै बेनि थाखायनो बिनि एक्सेन्सआ दासिमबो फैयाखै एप्लाइ खालामदों होनदों बे खिन्थु बे एप्लाइ खालामनो मोनाखै दासिमबो एप्लाइखौ बे खालामथ'नो मोनाखै ओमफ्राय बिथांनि डलाराहाय माइनास जालांगासिनो दं होनना बुंदों बे ओमफ्राय बिनि डलारा माइनासबो जायाखै मोनसे सेटिं खालामैनि थाखाय बिथांनि डलारखौ हल्ड खालामना दङ मानो होनना बुङोब्ला मोनसे सेटिं बानायनांगौ दं बे सेटिंखौ बानायब्लासो बिनि डलारा श' जाफिनगोन आरो आं बेखौ प्रुफ लानानै बुंनो हायो आं दाख्लैसो सासे लोगोनि चेनेलखौबो बेबादि जाना दंमोन बिथांना ओमफ्राय बिथांनिखौबो आं दाख्लैसो बानायदों ओमफ्राय बिथांनाबो दा मा होनो गोबावथार बिथाङाबो मा एक्सेन्सखौ नेयैनो मा होनो बानानै फैयासै नालाय ओमफ्राय भिडिअ बानायनायखौबो गारबायमोन ओमफ्राय बिथाङाबो बारा मालायनिफ्राय मदद मोनाखैमोन ना मददबो नागिराखैमोन बिथांमोनहा ओमफ्राय दा आंनियाबो मा होनो आंबो चेनेल माबानाया मा होनो 1K जानाया बारा गोबाव जाखायो नालाय ओमफ्राय आंबो बेफोरनि सायाव बारा रिसार्च खालामबाय थायाखैमोन आरो ओमफ्राय आङो दाख्लै समाव गिदिर इउटुबारफोरनिखौ फल' खालामनानै रिसार्च खालामनानै दा आंबो नैबे मा होनो
एक्सचेन्जखौ बोरै माबायो बिनि बारै 100आव 20%बाबो बुजिनो मोनबाय आरो ओमफ्राय आं बेखौ दा बानायनानै आं प्रुफ जाबाय जे मा होनो चेनेला मनेटाइजेसन जाबाथाय एक्सचेन्ज फैनाया मा होनो बे डलारनि सायाव फैयो नालाय दाथ' $8 फैयो ओमफ्राय बे डलारा मा जायो नों मोनसे सेटिंखौ बानायाब्ला एक्सचेन्ज फैनायनि इसिबां माने टाइम लाया होननानै आंबो बारा मोनथिया खिन्थु बिथांनि एक्सचेन्जआ मानो फैयाखै बिनि खारनखौ आं मोनथिगौ आरोना ओमफ्राय बिथाङा जुदि बे भिडिअखौ नुयोब्ला बिथाङा आंजों लोगो हमफैबानो जाबाय बिथांनि एक्सचेन्ज फैनि माबाखौ आं मैयाबो बिथांनाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहरदोंमोन जे लाबो फंबाय आं नायनायनि होननानै ओमफ्राय बिथाङा एक्सचेन्ज फैयोखौ एसे आंनाव नङाबाबो मा होनो दस्रा एसे इउटुबार एसे गिदिरजों बिथाङा मा होनो रायलायनानै सल्भ खालामबा मोजां जागौ आरोना बिथाङा एक्सचेन्ज फैयाखै होननानै जे इउटुबखौ गारनांगौ बे डाइरेक्ट नङा ओमफ्राय बिथांनिखौ आं सानना नुनाय मथेब्ला थाम्बनेइलाव एसे होदोंना बेयो बिथांनाव मोनसे सेटिं बानायनांगौ दं बे सेटिंखौ बानायनो थाखाय बिथांनाव दा एक्सचेन्ज फैनायाबो एक्सचेन्जखौथ' बे भेरिफाइड बानायखायाखै आइडि भेरिफाइड बानायबासो एक्सचेन्जआ फैयो नालाय खिन्थु बियो मोनसे मा होनो बिदिखौ बे मोनसे सेटिंखौ बानायनो थाखाय बिथांनाव दा फैसा हाबनायखौबो हल्ड खालामना दङ बेखौ बानायबानो बेनाव फैसा फैफिनजोबगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय